आलेकजेन्डारआ थैनोसै समाव मोनथाम खोथा इस्सा खालामनानै बुंलांदोंमोन। गावनि कफिनखौ जाहाथे डक्टरा लाना थाङो एबा रोगायो। जाहाथे मानसिफोरा बुजियो डाक्टराबो जे थैनायखौ बासायनो हाया होनना। नैथियाव गावनि रां-रुफा, धन-सम्पति गासैखौबो लामायाव सारलाना होयो। जाहाथे गासैबो मानसिफोरानो बुजियो जे थैनायनि उनाव धन-सम्पतिया लोगोआव थांफाया होननानै। थामथियाव जे गावनि आखाइखौ कफिननि बाहेराव बरननानै दोन। जाहाथे गासैबो रायजो राजाफोरा बा गासैबो सुबुङानो मिन्थियो जे फैनायावबो आखाइ खालियैनो फैदोंमोन, जाहाथे थांनायावबो आखाइ खालियैनो थांफिनो गासैखौबो नागारनानै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेडब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो माबायदि मोनदों।